खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' हारिया आथिखालाव मोनफ्रोम बिथिङावनो बाहागो लानानै हारिनि हादोरनि मुं लाखिनायाव उन जानानै थायाखै जेराव गुबुन हारि जौगानाय हारिफोर बायदि सानफा एफा बर'आबो दावगादों सिनायजादों गेलेनाय मोसानाय सोलोंथाय आरो गासै बिथिङावनो जौगानाय लाबोनो हादों बेबादिनो बर'नि फिसा फावखुंग्रि दिप्ति बसुमतारियाबो चाइनायाव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 बाहागो लानो खाबु मोनदों मिथिनो मोननाय जादों दि बे समाव दिप्ति बसुमतारिखौ देरहासार खालामनांगौआ गासै बर' रायजो राजाफोरनि आखायाव दं मख'नो गोनांदि चाइनायाव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 दिप्ति बसुमतारिया भारत हादोरनि जानानै बाहागो लानानै देरहासार जानो थाखाय गासै सुबुंफोरखौ भट होनो थाखाय खावलायदों बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन दिप्ति बसुमतारिनि फेसबुक पेज लोगोसे इन्स्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों नोंथांमोना भट होनायनि वेबसाइटखौ मोननो हागोन जाहाथे बर'नि फिसा दिप्ति बसुमतारिखौ बयबो हानायमानि मदद खालामगोन आरो देरहासार खालामनायाव मदद खालामगोन आरो भटखौ होगोन होनना आसा खालामनाय थाबाय JJM बिथांखिनि गेजेरजों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि PHI बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांमोना अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ननै माल्टि भिलेज दै रानसारथाय PWSS खौ मैया बेखेवनानै होयो गाहायै हाग्रामा महिलारिया 14 साननि उनावनो सोरखारि बिथांखिखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय फोरमायदों मैयानि बे बेखेवनाय हाबाफारिनि सिगां BTC सोरखार दाखांनायनि उनाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बरायनानै लानायखौबो नुनो मोननाय जादों जों मिथिगौदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु XNDB UBPO जों लोगोसे भारत सोरखार आरो आसाम सोरखारनि जथायै बर'नि थामथि गोरोबथा BTR गोरोबथाया जानानै थांदोंमोन जाय गोरोबथानि गेजेरजों गोबांथार दफाया मावलांजाबाय आरो माखासे दफाफोरा आद्रा जानानै थालांबाय जेराव BTCआव गोदानै 5 बोसोरनि उनावनो फिन आरोबाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि सोरखार फैनायनि उनाव BTR गोरोबथानि बागै BTCनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारिया मैया खुगा बेखेवनायखौ नुनो मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारि बुंनायखौ नोजोर बोनानै नायोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थाखाय साननो गोनां बाथ्रा थारैनो आद्रा थाबावनाय गामिया BTCआव हाबगोन ना हाबा आद्रा थाबावनाय BTCनि दफा थामहिनबा BTRनि दफाफोरा मावफुंजागोन ना हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सोंथि खालामनायाव बुंनाय बादिब्ला जायफोर बिथांमोना BTR गोरोबथाखौ खालामदोंमोन जायनो गोरोबथाखौ खालामदोंमोन मावफुंनाया बिसोरनिसो दायथ' जों BTC सुक्ति खालामदों जों BTCखौ मावफुंगोन नाथाय BTR गोरोबथाखौ जायनो खालामदोंमोन मावफुंनायाबो बिसोरनिनो दायथ' बाथ्राखौ बुंदों BTCनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो आसामाव MLA इलेक्शननि सिगां आयेन बेरेखा हा दखल खालामग्राफोरनि सायाव फिन आरोबाव सोरखारा एबेक्शन खालामगोन नामा दिनैनिफ्राय थांनाय माखासे दानफोराव आसामनि गोबां जिल्लायाव सोरखारनि फरेस्ट ओनसोलनि हाखौ दखल खालामग्रा माइनरिटि हारिफोरनि सायाव आसाम सोरखारा होस्रांनाय हाबाफारि लादोंमोन आरो गोबां रोजा बिगा हाखौ रिकभार खालामदोंमोन सोरखारा एबेक्शन सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो गोबां बाथ्रा दान्थेलायनाय अजद होनाय सोरखारनि हेंथा सोमावसारनाय सोंखारिनाय जाथायफोराबो जानानै थांदोंमोन दायो फिन आरोबाव रायजोनि गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला जायफोरा आयेन बेरेखा सोरखारनि हा फरेस्टनि हायाव दखल खालामदों बिथांमोननि सायाव थाबैनो गोख्रोङै राहा लानाय जागोन बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आसामाव फिन एबेक्शनखौ खालामगोन नामा लोगोसे बे बाराव BTC ओनसोलावबो एबेक्शनखौ खालामगोन नामा आरो ट्राइबेल बर' मिसिं राभा कार्बिफोरनि सायावबो होस्रांनाय हाबाफारिखौ बे खेबाव लामारगोन नामा जेराव बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों गिबि मन्थ्रिनि बुंनाय रावनिफ्राय बे समाव BTCनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाथ्रा बुंथिदों BTCनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा BTCआव सोरखारनि भेकेन्सि थायोब्ला थाबैनो BTC सोरखारनिफ्राय साख्रिनि थिसनथाय खुंफुंनाय जागोन बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया आरो भेकेन्सि थानाय ओंखारोब्ला BTC सोरखारा थाबैनो खुंफुंनो आखायाव लागोन बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारि थामहिनबा BTCनि CM हाग्रामा महिलारिया खोथा होदों जेराव आथिखालाव BTCआव गोबां सोरखारि साख्रि मासिया लांदां जानानै दं बे लांदां जानानै थानायखौ BTC सोरखारनिफ्रायनो खुंफुंनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों BTCनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा भारत हादोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां आइजो बुहुम कापनि फाइनालाव टीम इन्डियाया सेमि फाइनालाव अस्ट्रेलियाखौ फेजेननो हाबाय भारतआ 5 उइकेटनि फारागथिजों देरहानो हायो
सिगां बेटिं खालामनानै अस्ट्रेलिया भारतखौ देरहानो थाखाय 339 राननि थांखि लादोंमोन। भारतआ खालि 5 उइकेट खालामनानै 341 रान बानायना देरहासार जानो हायो। जेमिमानि 100 देरहासारनाया भारतनि थाखाय बे गिदिर देरहानायखौ दैदेनो। केप्टेन हरमनप्रीत कौरआ 89 रान बुदोंमोन। चापरनि चालकसायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जालाङो। चालकसायाव थानाय SBIनि ब्रान्चआव गुलि गावलुंनाय जाथाय जादों। बे जाथाया बेंकआव हाथियार लानानै गार्ड महरै खामानि मावग्रा बिपुल रावनि गेजेराव जादों, जेराव अजद होनाय जादों दि खामानि मावनाय बिपुल रावनि सांग्रांथि गैयै आरो सांग्रांथि हाबा मावैनि थाखाय बे जाथाया जादोंमोन। बे समावनो बे जाथायखौ लानानै बेंकनि सिङाव थानाय कास्टमारफोरा हरखाबै गिखांनाय सोमजिदोंमोन। बे समावनो पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै थासारिखौ नायसंनानै हाथियार लाग्रा गार्डखौ चालकसा पुलिस थानासिम लानानै थाङो। गासै जाथायनि सायाव चालकसा पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो। दायनिगिरि सिकिउरिटि गार्ड बिपुल कुमार रावनि सिकिउरिटि गार्डआ मा जाहोननि थाखाय गुलि गावदोंमोन बेनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। खोला चालमारा मानकाचार जिल्ला खैफोद सामलाय प्राधिकरण आरो जिल्ला सोलोंथाइ बिफाननि जुथाइ नाजानायाव मैया आसाम हादोरसा खैफोद सामलाय प्राधिकरण जिल्लानि 8 सोलोंथायारि फसंथानफोरा बांग्रिं आरो अर रैखाथि ड्रिल खुंदों। सोलोंथाइ फसंथानफोराव फरायसाफोरखौ बांग्रिं आरो अर खामनायनि समाव गावखौ माबोरै रैखा खालामनो हायो बेखौ फोरोंनो थाखाय मक ड्रिल हाबाफारि खुंनाय जादों। खैफोदनि समाव जखम जानाय जायखिजाया फरायसाफोरखौ माबोरै रैखा खालामनो हायो आरो गुदि फाहामथाय होनो थाखाय बेनि सायाव फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय जादोंमोन। बे मक ड्रिल हाबाफारिखौ गान्धी गार्ल्स स्कुलाव थामहिनबा जिल्ला खैफोद सामलाय प्राधिकरणनि जिल्ला प्रजेक्ट अफिसार रिकिबुज्जाहान आरो आसाम हादोरसा खैफोद सामलाय प्राधिकरणनि नडेल अफिसार हिमांशु बर्मन बिथांमोना हाबाफारियाव नुजाथिदोंमोन। तामुलपुर भुटान सीमायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। थांनाय दानसेनिफ्रायनो भुटाननि सिमा सेरनि ओनसोलफोर जेरै बगाजुलि, पटकिजुलि, केरानि, सेसापानि, सान्तिपुर, कारकेला, अंगारकाटा, हाकाटा, बालाबारि बायदि गामिफोराव हाग्रानि मैदेरफोरनि गिदिर फालोफोरा फैनानै उदखार खालामफैनायखौ नुनो मोनगासिनो थादों आरो जायगानि आरो ओनसोलनि सुबुंफोरा हालाय-हाफाय जागासिनो दं होनना मिथि मोनदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां फोसावनो लादों। जों मिथिगौ भारत आरो पाकिस्तानजों दावहा जाबाय थानायनि समाव इजराइल आरो इरानजोंबो दावहा जादोंमोन। बेबादिनो रासिया आरो इउक्रेनजोंबो जादोंमोन। आमेरिकायाबो गेजेर गेजेर गाग्लोबदोंमोन। बेबादिनो हामासहा दावहा दोनथ'नायखौ सिमफायनायनि अजद ओंखारनायनि उनाव इजराइलनि रैखाथि हान्जाया गाजायाव फिन आरोबाव गाग्लोबदों, जाय गाग्लोबनायाव जिउ गोमानायनि अनजिमाया सा 100निबो बांसिन जाहैबाय। खौरां मोननाय बायदिब्ला इजराइलआ गाजायाव गाग्लोबनो थाखाय गोबां समनिफ्रायनो थिरांथा लाबोबाय थादों। बेनि बागै आमेरिकानो मिथिहोहरदोंमोन। बे समावनो गाहाय मन्थ्रि नेतान्याहुआ गोख्रों राहा लानायनि बिथोन होनायनि उनावनो बे गाग्लोबनायखौ जागायदोंमोन, जेराव इजराइलनि रैखाथि हान्जाया एयार स्ट्राइक खालामनानै गाजायाव गाग्लोबदोंमोन। गाजा नोगोरमानि अल साबा नसुंआरि आरो कान युनिसआव इजराइलनि एयार स्ट्राइक गाग्लोबनायाव सा 100निबो बांसिन सुबुङा जिउ खहा जादोंमोन, जेराव इजराइलआ दाबि खालामदों दि दावहा दोनथ'नायखौ फिन जागायफिनदों, नाथाय बेनि उनाव फिन बमा बेरहोदोंमोन, जेराव थांनाय 24 घन्टायाव गाजायाव जानाय गाग्लोबनायाव सा 100निबो बांसिन फिलिस्तिनिफोरनि जिउ खहा जादों, जेराव खमैबो सा 52 गथ'फोर आरो सा 23 आइजोफोर दंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुनि खोला गाजानि राफायाव गुलि गावलायनायनि उनाव गोहोगोरा गाग्लोबनो बिथोन होनायनि उनावनो बे जाथाया जादोंमोन। नगाव जिल्लायाव फिन आरोबाव बिर लाचित सेनानि 2 मावथिखौ हमनो हादों। जिल्लानि लेङाइ आफादगिरि कमर नाजमानखौ हमनायजों लोगोसे नेहाथारि त्रैलोक्य सैकियाखौबो हमनाय जादों। सानैखौबो हरनि समाव नगाव पुलिसआ खादों। पुलिसआ चामगुरियावबो 2 सोद्रोमाखौ खादोंमोन। कलियाबर रिजनेल कमिटिनि आफादगिरि दिपज्योति फुकनखौबो हमनानै दोननाय जादों। सोद्रोमा रुपति बराखौबो खानाय जादों। थांनाय साननैसो सिगाङाव बिर लाचित सेनानि सोद्रोमा सा 8 सुबुंफोरखौ हमनो हादोंमोन, जेराव बिसोरनिफ्राय माखासे मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हानाय जादोंमोन। फिन आरोबाव बेबादिनो नगाव जिल्लायाव बिर लाचित सेनानि 2 मावथिखौ हमनो हाबावो। आसाम डाउन टाउन मुलुगसोलोंसालिया बिगियान संकायजों खुंजानाय मोनसे हारिमुआरि हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां सावस्रि आरो दिदोमथिनि थाखाय बिगियान बिरोंदामिन गोदान दिहुनथाय आरो खान्थि 2025 नि सायाव हादोर गेजेरारि जथुम्माखौ जाफुंसारै खुंफुंदों। बे हाबाफारियाव पलेन्ड, फिलिपिन्स, मालयेशिया बायदि हादोरफोरनि हादोरनाङारि थान्दैफोरजों लोगोसे आसाम डाउनटाउन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जथायै बाहागो लानायजों मुंदांखा महरगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायखौ गोसो गोरबोजों मान बावदों।
दिनै खोला करियानि बुसान जायगायाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो चीननि हादोरगिरि शी जिनपिंनि गेजेराव मोनसे सावराय जथुम खुंफुंनाया जालाङो। आं फोथायोदि जोंहा गोबाव समनिफ्रायनो मोजां सोमोन्दो थागोन आरो आं नोंथांखौ जोंनि लोगोआव लाखिनाया मोनसे सन्मान। आंहा जेबो सन्देह गैया दि जोंनि जथुम्माया जोबोद जाफुंसार जागोन। बे बाथ्राखौ बुंनो आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ 6 बोसोरसोनि उनाव सानै दैदेनगिरिनि गेजेराव जानाय बे जथुम्माखौ गोबां बिथिङावनो गोनांथार होननानै साननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि फिन बिसायख'थिनि उनाव जों खेबथाम जानबुंजों रायज्लायखांबाय। फिन आरोबाव जों दिनै बेबादि जथुम्मायाव लोगो हमदों होनना बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव एबा मोनसे रिपर्टआव फोरमायथिदों। कलियाबरनि उलुबारि पुलिस थाना ओनसोलाव हरनि समाव बरग'लि 1 नंआव पुलिसआ सिग्रोमनायाव सासे नंखाय रांनि फालांगिरिखौ हमनो हादों। लोगोसे बेनिफ्राय 1.2 कौटिसो रांनि नंखाय रां बोखांनो हादों। हमजानाय फालांगिरिनि मुंखौ मुजिबुर रहमान होनना सिनायथि होदों। मोनसे आन्दो खौरांनि सायाव बिथा खालामनानै सुलुं पुलिस आउटपस्टनि अफिसार इनचार्ज हिरेन गगৈ आरो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर मृदुलनाथनि दैदेननायाव पुलिसनि हान्जाया मुजिबुर रहमाननि न'आव हरनि समाव सिग्रोमदोंमोन। सिग्रोमनाय समावनो पुलिसआ मुजिबुरनि उन्दुग्रा खथानिफ्राय 500 रांनि 240 नंखाय नटनि बान्डल बोखांनो हादोंमोन। नंखाय नटफोरनि अनगायैबो गंथाम HP गाब प्रिन्टिं मेसिन आरो नट सेबखांनायाव बाहायजानाय गोबां बिबांनि लेखा बिलाइफोरखौबो जब्द खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय सानब्रैनिफ्रायनो मुजिबुर रहमानआ पुलिसनि सिगाङाव सिमान जादोंमोन दि बिथाङा बरग'लि 1 नंआव थानाय गावनि न'निफ्राय नंखाय रां सेबखांनानै गोबां बिबांनि नंखाय रां जाख्ल'गासिनो दंमोन होनना। बे जाथायखौ लानानै उलुबारि पुलिसआ 59/25 नंनि सिङाव केस रेजिस्टार खालामदों आरो बांसिनै मिथिबावनो थाखाय दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मख'दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।